खुलुमबाय बियो बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिआर ओनसोलावबो अरुणोदय आरो स्वयं आसनिनि रांखौ मोननो हासिगोन बिपिएफनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया बिजेपिआव हाबबाय बिश्वजित दैमारिया रुंसारि माजेन्द्र नार्जारिनि न'आव थांना खौरां लाहैदों बिटिआरनि चिफनो होनाय केबिनेट स्टेटासखौ केएससिनिफ्रायबो दाबि खालामदों पेट्रल डिजेलनि बेसेना दिनै जारिमिन सोरजिदों अरविंद केजरीवाला भारत फिरफिलानि मान सिफायदों बुंदों मिरुनि मन्थ्रि प्रहलाद सिंहआ दायो हिन्दीखौ लाफानानै गासै मोन 8 रावफोराव इन्जिनियारिंनि सोलोंथाइ लानो हासिगोन बेंगल ओडिशा आरो झारखंडआव या साइक्ल'ना खालामदों थेर बेथेर दायो बिहार मोनहैबाय अंकर इनभेन्शनआ वाशिंटन सुन्दरखौ ब्रेन्ड एम्बेसाडर थिसनबाय बलिउड एक्ट्रेस जैकलिन फर्नान्डिजआ मुंबई पुलिसखौ मदद खालामदों बलिउड एक्ट्रेस किरण खेरखौ बेगिं सार्जारि खालामनो गोनां जादों दानिया आबुं रादाब बड'लेण्ड हालाम एबा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां बिटिआर ओनसोलावबो आसाम सोरखारनि अनसायजानाय अरुणोदय आरो स्वयं बिथांखिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांखि लाबाय गुवाहाटी नोगोरमानि गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव थानाय आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ्स कलेजनि नब्लाङाव दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि गेजेराव मोनसे जर'खा मेल जुथुमनाय जायो बे जर'खा मेलावनो बिटिसिनि सिङावबो अरुणोदय आरो स्वयं बिथांखिखौ मावफुंनो थाखाय थांखि लायो होननानै मिथिनो हादों मुख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव जुथुमनाय बे जर'खा मेलाव बिटिसि गाहाय प्रमोद बर'जों लोगोसे आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रिफोर जथायारि दोलोनि एमएलएफोर आरो बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय एमसिएलएफोरा बाहागो लायो होननानै प्रमोद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव सावगारि शेयार खालामना फोरमायदों मुख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि गाग्लोबनायनि थाखाय बिटिसि बिसायख'थिखौ गोलाव सम दोनथ'नो गोनां जानानै बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो थानायनि थाखाय बिटिआर ओनसोलाव रायजो सोरखारनि अरुणोदय आरो स्वयं बिथांखिखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखैमोन अदेबानि बिटिआर ओनसोलावबो अरुणोदय आरो स्वयं बिथांखिया इमप्लिमेन्ट खालामजायोब्ला बिटिआर ओनसोलनि आइजोफोराबो जोबोर थाबैनो अरुणोदय बिथांखिनि 830 रां आरो स्वयं बिथांखिनि गेजेरजों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा 50,000 रां अनसुंथाइखौ थाबैनो बेंक एकाउन्टआव मोननो हागोन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि आरोबाव गेदेरथार खहा बिपिएफ दोलोनि आरोबाव सासे एमसिएलएआ दिनै हाग्रामा महिलारिखौ नागारना बिजेपिआव हाबफैबाय मुख'नो गोनांदि बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा आरो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय बिटिसिनि 28 नं दरंगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया दिनै बिपिएफ दोलोखौ नागारना खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआव हाबफैबाय गुवाहाटी नोगोरमानि हेंग्राबारियाव थानाय आसाम रायजोआरि बिजेपिनि गाहाय मावख'आव आसाम बिजेपिनि आफादगिरि आरो केबिनेट मन्थ्रि रन्जित कुमार दास आरो आसाम बिजेपिनि लेङाइ आफादगिरि आरो बिकेडब्लिउएससिनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारीनि नुजाथिनायाव बिपिएफनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया दिनै बिजेपिआव जइन खालामदों मुख'नो गोनांदि बे समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ बिटिसिआव जेबो गोहो गैलिया गुबुन फारसे बिजेपि दैदेननाय रायजो सोरखाराबो बिपिएफ दोलोनि जेबो गोहोम गैलिया बेखौ नोजोर होनानै दरंगाजुलिनि बिपिएफ दोलोनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया दिनै बिपिएफ दोलोखौ नागारना बिजेपिआव हाबफैदों बिजेपिआव उदाङै जइन खालामनाय उनाव बिजितगोरा नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला बिथाङा दरंगाजुलि बियाबाव गोजौथार खामानि मावनो थाखाय बिपिएफखौ नागारदों आरो खुंथाय गोहोआव थानाय माहारियारि दोलोआव थाना खामानि मावनो ओंखारबोदों आरो आखाइ हमफैदों बबेखानि बिजेपिआ जा बिबान होयो बेखौ दिनैनिफ्रायनो मावलांनो थियारि होननानैबो बिजितगोरा नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों मुख'नो गोनांदि बिजितगोरानि सिगां बिपिएफनि एमसिएलए आरो बिटिसिनि बारग' इएम रेवरेवा नार्जारिया बिजेपिआव हाबफैदों बेनि उनाव बिपिएफनि एमसिएलए अमर बसुमतारी एबा बि सावरायग्रा आरो धनन्जय बसुमतारी मोनाबो दोलो नागारना इउपिपिएल दोलोआव जइन खालामदों आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया 28 नं गसाइगाव विधान सभानि बारग' एमएलए रुंसारि माजेन्द्र नार्जारिनि न'आव थांना खौरां लाहैदों बिश्वजित दैमारिया बिस्तिबार खालि गसाइगावआव बारग' एमएलए रुंसारि माजेन्द्र नार्जारिनि न'आव थांनानै न'खरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे दुखुआव बाहागो लाहैयो आरो बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायो
विधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया रुंसारि माजेन्द्र नार्जारिनि न'आव नुजाथि हैना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला विधानसभा बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उनाव रुंसारि माजेन्द्र नार्जारिजों टेलिफननि गेजेरजों साबायखर हरलायनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव समाजनि साबसिन हामसिन खामानि मावलांनो हाथों होननानैबो हामलायनाय बावहरलायदोंमोन। मुख'नो गोनांदि गसाइगावनि एमएलए माजेन्द्र नार्जारिया थांनाय 26 मे खालि गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव जोबथाहां नागारो। कमतापुर अटोनोमास काउन्सिलनि बिथिंनिफ्रायबो चीफ एक्जिक्यूटिव काउन्सिलर सुंद'यै सीईसीनो कैबिनेट स्टेटास होनो थाखाय दाबि खालामदों। मुख'नो गोनांदि कमतापुर अटोनोमास काउन्सिलआ दासिमबो फुल प्लेजेड काउन्सिल जायाखै। इंटरिम काउन्सिल दानानै लानाय जायाब्लाबो हादरनाङै कोरोना भाइरासनि अलखद थासारिनि थाखाय काउन्सिलआ जेबो खामानि मावनो खाबु मोनाखै। अब्लाबो आसाम सोरखारा बिटिआरनि चीफ प्रमोद बर'नो कैबिनेट मन्त्रीनि स्टेटास होनाय बादिनो कमतापुर अटोनोमास काउन्सिलनिफ्रायबो दाबि खालामदों इंटरिम काउन्सिलनि सीईसी गुकुल बर्मनआ। मुख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोङाव थानाय तुलसीबेल खुरियाबारि गामियाव कच राजबंशी हारि रैखाथि आरो थामोन्थानि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय दिबाकर बर्मननि गोदानै मुंख्लं खाम्फा गायसंनाय हाबाफारियाव केएससीनि सीईसी गुकुल बर्मनआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो रिबन हासना मुंख्लं खाम्फानि खुन्थिया गायसंनायखौ बेखेवना होयो। बे हाबाफारियावनो गुकुल बर्मनआ केएससीनिफ्रायबो आसाम सोरखारनाव कैबिनेट स्टेटास दाबि खालामगोन होननानै बुंथियो। पेट्रल आरो डिजेलनि बेसेना दिनै मोनसे रेकर्ड सोरजिदों। हादरनाङै कोरोना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि गेजेरावबो सानफ्रोमबो बांगासिनो दं पेट्रल आरो डिजेलनि बेसेना। थांनाय 14 साननिफ्राय लान्ट्रियै एसे फैसा बारायै दिनै मोनसे रेकर्ड खालामफैबाय। दिनै पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 24 फैसा आरो डिजेलनि बेसेना 29 फैसा बांदों। बेजों लोगोसेनो भारतनि जारिमिनाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेना दिनै गोजौसिनाव सहैदों। इंडियन ऑयल कर्पोरेशन वेबसाइटआव फोसावनाय बादिब्ला थांनाय 14 सानाव पेट्रल डिजेलनि बेसेना लान्ट्रियै एसे बांना दिनैसिम पेट्रला लिटारफायाव 3 रां 28 फैसा आरो डिजेला 3 रां 88 फैसा बांबाय। मुख'नो गोनांदि दिनै हादरनि माखासे रायजोआव पेट्रलनि बेसेना 100 रांनि गोजौआव। कोरोनानि गिख्रंथाव थासारिनि गेजेराव फिन मोनसे मिरु सोरखार आरो दिल्ली सोरखारनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दों। मिरुनि मन्त्रि प्रहलाद सिंह पटेला दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविंद केजरीवालखौ भारत फिरफिलानि मान सिफायदों होननानै दाय फोनांदों। बे बिथिंखौ लानानै दायो मिरुनि मन्त्रिया दिल्लीनि लेफ्टेनेन्ट गभर्नर अनिल बैजाल दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविंद केजरीवाल मोननो लाइजाम लिरदों। मिरुनि हारिमु आरो टुरिज्म बिफाननि मन्त्रि प्रहलाद पटेला फोरमायनाय बादिब्ला बिथाङा थांनाय गोबां समनिफ्रायनो केजरीवालनि प्रेस कन्फारेन्सखौ नायबोगासिनो। बबेखानि केजरीवालनि मासि जिरायनायनि उनथिंजाय थानाय मोननै फिरफिलायाव गुफुर गाबनि सियाव गोथां गाबनि बाहागोखौ बारायदों। मिरुनि मन्त्रिया बेनि थाखायनो केजरीवाल आरो दिल्लीनि लेफ्टेनेन्ट गभर्नरनो लाइजाम लिरदों। मुख'नो गोनांदि मिरुनि मन्त्रिया लाइजामाव बेखौनो मुख'ना लिरदोंदि केजरीवालनि प्रेस कन्फारेन्सआव लानाय समाव उनथिंजाय जेराव मोननै फिरफिला थायो बेवहाय गुफुरनि जायगाखौ नागारनानै गोथांनि बाहागोखौ बारायदों। बिब्दियाव नखर मन्त्रि बिफाना जारि खालामनाय नेमखान्थिखौ सिफायनाय जादों। दायो प्रहलाद सिंह पटेला अरविंद केजरीवालजों लोगोसे अनिल बैजालनोबो लाइजामाव बेनि फारसे नोजोर होनांगौ होननानै लिरहरदों। हादराव इंराजिनि अनगायै इन्जिनियारिंनि सोलोंथाइखौ हिन्दी रावखौ लाफानानै गासै 8 गुबुन भारतारि रावाव बे सोलोंथाइखौ होनाय जासिगोन। दायो अल इन्डिया काउन्सिल फर टेक्निकेल एडुकेशनआ गोदानै सोलोंथाइ सेसनखौ जारिमिनारि मोनथायजों बे मोनथायखौ होबाय। बे 8 रावफोरखौ हिन्दी, माराठी, बेंगाली, तेलुगु, तामिल, गुजराती, कन्नाडा आरो मालायालम होननानै बुंदों। भारतआव इन्टारनेशनेल लेभेलखौ मैखोमै नोजोर होनानै इन्जिनियारिं सोलोंथाइखौ इंराजि रावाव होनाय जायोमोन। नाथाय दायो AICTEनि गोदान थांखियाव बे मोन 8 रावनि जोहैबो इन्जिनियारिं सोलोंथाइखौ होनाय जासिगोन। उन समावहाय बेखौ बांहोनानै गासै मोन 11 भारतारि रावफोराव इन्जिनियारिं सोलोंथाइखौ लानो हानाय खालामगोन होनना AICTEनि मासिगिरि अनिल सहब्रतआ बुंदों। मुख'नो गोनांदि बे थांखिनि जोहै गामियारि ओनसोलनि फरायसाफोरा बांसिन खाबु जागोन होनना बुंनाय जादों। मानोना गामियारि गोबां फरायसाफोरा इंराजि रावखौ गोरा मोनो। बेनि थाखायनो AICTEनि बे थांखिखौ गामियारि फरायसाफोरनि थाखाय खाबु गोनां होनना बुंनाय जादों। बेंगलनिफ्राय जागायजेननाय साइक्ल'न बारहुंखा यासआ फारियै गावनि गोहोजों सुबुंफोरखौ गोहोम खोलैगासिनो। बेंगल आरो ओडिशानि उनाव थांनाय सानाव बे बारहुंखाया झारखन्डआव थेर-बेथेर खालामबाय। अखानि जोहै सुबुंनि जिउखौ खैफोद गोनां खालामदों। दायो यास साइक्ल'ना बिहारनि खोला सानजा आरो सा सोनाब दिगनिफ्राय फैगासिनो। थेवब्लाबो बिहार हाबबोनाय लोगो बारनि नारथाया खम जाबोबाय। बारजों लोगोसे जायगा जायगा गोबां अखा हादों। फैगौ साननैसिम सानजा आरो खोला बिहाराव गोख्रै बारजों लोगोसे अखाबो हागोन होनना भारतारि बोथोर बिगियाना सांग्रां खालामदों। लोगोसेनो फोरमायदों बारा लासै जानानै सानजा उत्तर प्रदेश फारसे दावगालांगोन।
सानना लानाय जादों दि बे बारहुंखाया दिनै सानजा यूपी मोनहैगोन थेवब्लाबो बारनि गोख्रैथिया खम जाहैगोन मुख'नो गोनां दि 30 मेसिम बे बारहुंखानि गोहोमखौ यूपी बिहार झारखंड बायदि रायजोफोराव नुनो मोनगोन लोगोसे गोबां अखाजों लोगोसे सारअन्थाइ गावनो हागौ होनना भारतारि बोथोर बिगियाना फोरमायदों टेक्नोलॉजीआव बुहुमनाङै अनसायजानाय आरो फोथायजानाय कंपनी अंकुरा भारतारि क्रिकेटार वाशिंटन सुंदरखौ भारतनि ब्रांड एम्बेसाडर थिसनबाय वाशिंटन सुंदरआ मीडिया प्लेटफर्मआव अंकुर ब्रांडनि गासैबो गाहाय केम्पेइन आरो फोसावदिंनायखौ दैदेनगोन रिपर्ट बादिब्ला वाशिंटन सुंदरखौ अंकुर ब्रांडनि थाखाय गिबि प्रमोशनल एबा फोसावदिंनायखौ थाबैनो टीवीआव नुनो मोनसिगोन मुख'नो गोनां दि अंकुर इन्वेंशनआ 2019 मायथाइयाव भारतनि मुंदांखा बैडमिंटन गेलेगिरि आरो अलिम्पिक मेडेलिस्ट साइना नेहवालखौ ब्रांड एम्बेसाडर महरै थिसनखांबाय श्रीलंकानि थागिबि बलिउड एक्ट्रेस जैकलिन फर्नांडिजआ कोरोना महामारीनि समाव भारत हादरखौ गोबां मदद खालामबोगासिनो दायो फिन एक्ट्रेस जैकलिनआ मददनि थाखाय सिगाङाव फैदों रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला एक्ट्रेस जैकलिनआ मुंबई पुलिसखौ रेनकोट आरो बायदि गोनां मुवा बेसादनि मदद खालामदों बेनि थाखाय मुंबई पुलिसआ जैकलिन फर्नांडिजखौ साबायखर बावदों मुख'नो गोनां दि एक्ट्रेस जैकलिनआ येलो फाउन्डेशननि जोहैबो सुबुंफोरखौ फारियै मदद खालामगासिनो बलिउड एक्ट्रेस अनुपम खेरनि बिसि किरण खेरा माल्टिपल माइलोमा मुंनि केन्सारजों जुजिगासिनो थांनाय 5 दाननिफ्रायनो बिथाङा बे गिथाव बेरामजों साग्लोबजानानै दं बेनि थाखाय बिथाङा मुंबईनि कोकिलाबेन आम्बानी हस्पिटालाव नायजागासिनो प्रेस रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला बृहस्पतिबाराव किरण खेरनि बेरामजों सोमोन्दो थानाय बेगेंनि सार्जारि जायो मिथिनानै मोननाय बादिब्ला सार्जारिखौ फुंनि 7:30 खालामनाय जादोंमोन आरो सार्जारिया खमैबो 3 घन्टासो लादों होनना बुंदों दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों